हेल' लोगोफोर नानिमोन आगैमोन आगैफोर सनाफोर बे आंनि गोबाय देराखौ गारनानै आङो दायो बल खेला नायनो थांगासिनो दङ क'क्राझार खातालगुरियाव बिथांमोनाबो नायलांदो दिनैनि भिडिअ तमाम इन्टारेस्ट जागोन थारमाने बल खेला जोनाय आरोना माबायदि जादों माबायदि जोगोन आरो माजों टीम आरो माबायदि साजायदों आं सबखौ नोंथांमोननो देखायगोन आङो दायो आंनि बे गोबाय देरानिफ्राय ओंखारगासिनो दङ गारि गाखोनानै जोङो थांसिगोन बिदिब्ला थांनाय गारिखौ नोंथांमोना नायबाय थादो लोगोफोर आङो फैदों माने नैबे मोनसे दखानावहाय जोङो गारि नेगोन जोङो जयै उइंगार हमदों दायो जोङो उइंगार गाखोनो थाखायहाय फैबाय आरोना प्रग्रामा 3टानिफ्राय स्टार्ट जागोन गोबां गारि नेनानै दङ होननाय दा जोङो जि गारि भारा लादों बेयो अलरेडि सफैनानै दङ उइंगार जों उइंगार लादों बे जोंनि दखान बे दखाननिफ्रायनो जोङो थांसिगोन आरोना जोङो गारियाव मोनफैबाय माने गारिया बेनो नै उइंगार थांसिगोन दसेनि उनाव माने सानैसो मानसि दङ आरोना सानैसोनि उनावहाय थांसिगोन नै बिसोर नेगासिनो दङ माने बिसोरो थांगोन आरोखि ना माने जों लागोआव बल खेला होनबाथाय ओरैबायदि डेन्जार माने ओरैबायदि मा होनांगौ जाखो नैबे दखाननि फैदों बे दखान नामाखौ एसे उसुबिदा मोनो खारिनोहाय आं बुंथ'ला नामाखौ जायखिया बे दखानाव फैयो आरोखि ना बेनिफ्राय ओरैबो नेगासिनो दं नै फुरानो माने थांनोसैल' आरो दसे थालानो थांनोसै प्रग्रामा 3टानिफ्राय ओरैबायदि लोगोफोर बिदि गोजानावहाय थाङोबा बेबायदियावहाय बुहुत जानाय लोंनायफोरनिसो आंखाल जायो जेरै दै मोनलाया माबा गय थांखु बिरि माखासे बुस्थु जाग्रा लोंग्रा जेबो बुस्थु मोना बेखायनो जोङो मोनसे लेटेस्ट आरोना नै माने दाबायदियावथ' गरम बोथोराव नारें जायो मेथा मुरि जों बेखौ लाखाबाय मानसिफ्रा मा जाथों जों लगायनानै ओरैबायदि जागोन बल नायगोन थामामनो जों लाखाबाय आरोखि बेखौ लानानै थांसिगोन माने जोङो मा नांगौ जों रेडि जोबखासै आरोना माने गोसोआ क्लाब मोनलायगासिनो दङ गाइस माखासे जोंनि लोगोफ्रा माखासे इउटिउबार लोगोफ्रा फुङाव थांदों गोबां माखासे राइडारफोर माखासे इउटिउबारफोर फुङाव थांदों आङो फन हरदों मोनहैबाय ओरैबायदि मोजां साजायदों ओरैबायदि भिडिअ खेबना हरबाय माने आंबो माला मोनहैयो माने क्लाब दै गांनानै माबानाय बायदिल' मोननायखादों आरोना माला हगारो मोननायखासै थांथारनोसै र' थांनोसै उइंगार हमखाबाय एसे हेभि एसे आरोखि माने नायलांदो माबायदि साजायदों आरो माबायदि जोगोन गासैखौबो नोंथांमोना देखायगोन बे समाव नैबे उइंगार बाबु बे उइंगार बाबुखौ खोनायसै आरोखि उइंगार बाबु मोजां लांलै जोंखौहाय होमब्ला रेडिसै थांगासै एसे स्पेशल माथो हा हाब आमाय माथो दिनैलाय हेन्डसाम नुदोरा बल खेलायगोन खायसे दिनैलाय फैदों नामा गोसोखौ माबायदि मोनदों आबो बल खेला जानो लुबैदों माबायदि मोनदों गोसोखौथ' मोजां मोनदों नायनो लुबैदों गोसोखौ मोजां मोनदों बाट टिमा दिनै माजों जोगोनखौ मिथिया थांगासिनो दङ सामथाइबारि मोननोसै सामथाइबारिनिफ्राय खारायगावनिफ्राय थांनानै क'क्राझार थांगासिनो दङ गाइस आयदा लोगोफोर जों थांगासिनो दङ दसेनि उनाव मोनहैसिगोन ओरैबायदि स्पिडआव थांखादों माने बारा गोजान गैला आरोना ससेनि उनाव जों मोनसिगोन गियारखौनो 11-12 गियारफ्राव होदों दा खोमा गागदोजोबखाबाय थारमाने माबा मोनबायानो हास्राबारि मोनबाय माबामोनलाय खारायगाव मोनबाय दा खारायगावनिफ्राय बारा गोजान गैला बेलाय मा 2-3 मिनिटल' नांगोन बियो ओरैबायदि स्पिड गाखायोना सिगोन 2 मिनिटनि सिगाङावनो मोनहैसिगोन माने ओरैबायदि स्पिडआव बिरबोखादों आरोना थारमाने बेयाव एसे गारिया होंगो जानायखायसो एसे स्ल' सालायदों नङाबा ओरैबायदि बिरखायो जायखिजाया माने मोनासै नोंथांआ नुसिगोन हाबनाय बायदि जाबायमोन गाइस खिन्थु नै फुरा मानसि मानु बाहाबे जायनोसै आरोखि फुरा ट्राफिक थांनि लाहे मोनहैगोनानो संभावना खालामदों थांगासिनो दं आरोना मोजांमोन गारिया बन्द' मोननाय दुब्लि बारियाव फोथाराव मोनहैबाय माने गारिखौ ओंखारसै जों थाबायलाङो गोजान होलांखादोलै लेथार गैला
नै होखालाखादोला फैसाया मोजाङै क्लियार बुजायजोबखाबाय जों मोनफैबायनोसै नै बा होंगो दोंगो आरो मानसिखि मानसि ओइ सलेम बा जोङो मोनफैबाय जोङो दायो थांसिगोन जोङो बेसे गोजान थाबालाङा जायो होंगो दोंगो नै दानो माने जायगा मोनलायै बायदि जालायथिबाय आरोखि ना थाबायबाय आरो ना गारिखौथ' गोदान लांनो मोना जायखिजाया दोनबाय आरो दोनग्रायाव दा जोङो थाबायगासिनो दङ मानसिफ्रा नै एसे जालाबाय आरो होंगो दोंगोनो जायखिजाया नायनि जायगासिम दासिम मोनहैथाराखै थानायनि उनावहाय जोङो देखायगासिनो दङ गासैखौबो जों थाबायबाय दायो लोबनो नै जोङो दुइटायाव मोनफैबाय दुइटानिफ्रायनो मानसिया होंगो दोंगोखा आरो ना मेन गेटजों जों हाबनोसै जों थाबायगासिनो दङ मेन गेटआ बेनो गाइस बेजों हाबलांनायनि उनावनो मोनसिगोन जोङो मेन गेटजों थांगासिनो दङ मानसि आरो होंगो दोंगो नै बाब सेंग्राफोर सिख्लाफोर थामाम फैदोंलाय मालाय जरा हेबिखा थारमाने जोंबो होलाङि र' उरखाव उरसि जायगा गैयाबाबो होखिलाङि गाइस फैबाय नै बा माथो बरिया डेक'रेसन खालामदोंलाय मानसिया होंगो दोंगो दुइटा जाबाय दुइटायावनो ओरैबायदि मानसि खिन्थु बल खेला तिनटा बल खेला सयटानिफ्रायसो मानसिया खिन्थु बाब ओरैबायदि सान्दुं ओरैबायदि बाल्ब ग्राउन्ड फाइनाल लिरलायदों माथो आयु टावारफ्राबो फाग्लासो लांलाबायनि र' माबायाव बावजों माबा जायो बाब मोजां खालामदों आरोलै आसोलफोरनि बायदि बिराद मोजां साजायदों थिग আছে दे दानिमोन माबामोन दासिमबो होंगो दोंगो ओरैबायदि गासैबो फैलायनायनिफ्राय आयु बिराद होंगो दोंगो जागासिनो दङ थांनाय आरोखिनो मोनलाय बेखि जायगा थोगोन ना बे थांगासिनो दङ बारा थोआब्ला बेयाव गाखोनानै थागोनलै आङो ओरैबायदि आङो बांद्रायखौ मिथिबाय ना र' थांलाबायनो नायलाबायनो जों हागौमानि देखायनो नाजागोन गाइस बबेजों मानो माबा गैया माने गोसोबायदि आराम कम्फर्टेबल थाबायनानै खेबनो मोनाखै माबा नारखेन उनखे सुखि सुखोजोब्बाय नुबाय दा नै माबायदि स्टाइल खालामदों बै थांनायनो आङो बेयाव थांनो मोनानो र' आं थांनानै गासैखौबो देखायगोन बेयाव सोर सोर दङ थांगासिनो दङ बिसोरना र' आंखौ थांहैनो थांलांगासिनो हाब बिराद आफसुसमालै बेसाफोर बबेनिफ्राय फैदों बिसोरबा बलखेला दुइटायावनो जिरायनानै थाजोबखाबाय गाइस नै इमान सान्दुं दुइटायावनो ग्रोन जिरायजोबखाबाय बल खेला जागोन सयटायावसो नायना आं बेजों फैबाय नै बबेजोंनो नै ओरैबायदि मानसि दं बे दख'ना गाननायफ्रा जाहैबाय गोजा दख'ना आरो बे गस्ला ब्लाउस गोजा गाननायफ्रा 560 जन दंनो आं सोंनानै फैबाय बिसोर बागुरुम्बा मोसागोन गाइस बे बेलुन बरियानो नै हेभि खालामनानै देखायबाय आङो नै बरिया आं गोजौआव गाखोदों खिन्थु गोजौआव आं लोगोफोर माने जोङो दासिमबो जिरायनो जों जायगा मोनाखै आरो गोबां मानसि होंगो दोंगो जाबाय आरो ना बेखायनो जोङो दसे एसे बायजोआव माने एसे गय जारलाबायनो मानैसो टाइम पासाव फैबाय गोबां इउटिउबार लोगोफोर लोगो मोनबाय जोबोद आं हेपि बेयाव फैनानैबो लोगोफोर लोगो मोननानै एसे एन्जय खालामबाय नै गासिबो पार्टनारफोर लोगो मोनजोब्बाय नै जुवेल बिथां गावनि चेनेलखौ खोन्थाना लादों आंनि मुङा जुवेल बसुमतारी ओमफ्राय चेनेलनि नामाबो जुवेल बसुमतारी लोगोफोर नायदो नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ अननानै ओमफ्राय साबस्क्राइब खालामहैदो ब्रादार मा चेनेलनिफ्राय नों आंनि मुङा जाबाय मिथिसार बर'गियारि आरो आंनि चेनेला जाबाय एमबि ब्लग्स दा नैबे जोलुर बादायलायनायावहाय बेखौ आं लोगो मोनदों हेल' होनलायलायदों आरो मोजां मोनदों आरो नोंथांमोनखौहाय जाहाथे बे बिथांनि चेनेलखौहाय नोंथांमोना बिदिनो नायै साबस्क्राइब खालामनानै गालाङोब्ला आंबो गोसोखौ दोरफो माबानो मोनो मोजां मोनो आरो आंनि चेनेल फिसाखौबो एल' दाबाव दे आंनि चेनेल फिसाखौबो थांनानै एसे एल' हैदो साबस्क्राइब खालामदो आरो फैदो एमबि ब्लग नोंथांमोना आरो बिदिनो गोदान बुस्थु नुबाय थागोन आरो गोदान माबानो मोनगोन मोजां न मोजां एकदम मोजां जेब्लायबो मोजां मा चेनेल ओमफ्राय मिनिया बर' औ मिनिब्लाथाय एसे बोरैबा मोनो दा मिनिया बर' ब्लग नङा मानसियानो मिनियैनो रानजोब्बाय नै ओंखायनो मिनिया बियो मिनिया बर' ओमफ्राय माबानानै होदो लोगोफोर माबानो होनांगौ माबानो बाथ्रा एसे साफाख्राइट माबानानै होलां जाबाय आरो ना चेनेलाखौहाय ओमफ्राय गाहायाव थानाय
बेलाइखौ गाथाखौ थाखा सोनानै होबानो जाबाय ना वाव लोगोफोर नै नारेंखल बेजेजोंनो माबा मानसि थां मा थां मांखि थां खालामना दोनदों फ्लाइ एमाजिं जोबोद इन्टारेस्टिं जादों फैफिनबायमोन आङो मानोथो मानसिखौ नुहुरा नै मुखफ्रा बेनो हुलुमान ना मा होननांगौ जाखो जि स्टाइलनि खालामदोंना माने जासिगोन टाइमा नै बारा गोबाव गैला हा माने 6टा जासिगोन 5टा बारबाय 5टा 45सो जाबाय जासिगोन फैलागासिनो दङ आं एसे मोजां जिरायनो थाखाय जायगा नायगासिनो दङ नै आंथ' जि खोन्थादोंमोन ना बागुरुम्बा मोसागोन 560 जन बिसोरो मोसासिगोन ओरैबायदि मोजां मोसागोन बिसोरो बागुरुम्बा है बागुरुम्बा बानो हायाबोला दबायावला हेभि आरोखि थारमाने ओरैबायदि इन्टारेस्टिं वाव सो बिउटिफुल अमेजिं सिख्रि बिरनायफोर बायदि मोसादों गाइस नाहर नोंसोरो सरि आंनि केमेराया जुम बोनानै एसे मोजां लाखिसोफ्रा हर जाबाय आरो ना 6 o'clockनि बारबाय बारा एसेबां मोजां नुवाखै जायखिजाया माने नोंथांमोना नुबाय हनै बिराद मोजां मोसादों माने 560 जन मानसिनि मोसानायखौ ओरैबायदि मोजां नुयो बा बेखौ ड्रनजों गोजौनिफ्राय खेबनो मोननायमोनब्ला ओरैबायदि सुपारस्टार जागौमोन आरो ना जोबोद मोजां जादों दे जायखिजाया बेस्राफोर खारबोफिनबाय मेंबाय खोमालाय गथ'फ्रा सोरनि फिसाफोर जाखोलाय एफा मोसाना आरो खारबोनांगौ फैबाय हनै सिबायफोर सोरबा सालाय गहां जालायथारबाय मेंबाय गथ'आ हेलो गाइस जोंनि बल खेला जानोसै स्टार्ट जाहां जागासिनो दङ जोंनि बल खेला जाहैबाय बिटिआर भार्सेस मिजोराम नायदो फाइनाल खेला जोंना जानोसै दसेनि उनावनो गासै प्लेयारफ्रा ओंखारबाय गाइस नोंथांमोननो देखायगासिनो दङ हागौ माने सेस्था खालामगोन आं नोंथांमोननो देखायनो थाखाय गासै प्लेयारफ्रा हनै मोननैबो टीमनि प्लेयारफ्रा ओंखारबोबाय जि मोजां ड्रेस गाननानै आरामसे रंजाबाय बे गोमो गाननाया जाबाय बिटिआरनि बै मोनसे गोथांहां माहां गाननाया जाहैबाय बेयो मिजोरामनि स' गाइस नोंथांमोना नायबाय थादो माबायदि जायो आरो माबायदि माबायदि देहायो नोंथांमोना देखायगासिनो दङ दसेनि उनाव जासिगोन खेलाया दर्ज माने नेथ'दो आंनि भिडिअ नायबाय थादो दर्ज माने जासिगोन गाइस दसेनि उनावनो नुसिगोन नै फैजोबबाय गासैबो रेडि जाजोबबाय माबा माबि रायज्लायबाय फंनैसो बुजायबाय गाइस जानोसै बल खेलाया टाइमा 6:15 होनो 6टा जाबाय 15 मिनिट बाखि 15 मिनिट बारलांबानो बे बल खेलाया जासिगोन बम गावजेनबाय गाइस नै रंजा बाजानो माने जाजेननाय सुरु जाबाय ओरैबायदि रकेट बम ब्लाव जुलिसे होनदों दिल जले होनदों आगन जले अक्ट'र जले लाइट जले होनदों गाइस बिराद मोजां नुदों ना हराव बेबायदि गावआ जोबोर मोजां समायो नै जोबोर मोजां नुदों माने बे फार्स्ट जानायनि वार्निं होबाय थारमाने जाजेननायसै आरोखि जानोसैखाय बिदि होबाय नै ओरैबो खावनै फारनैथिंबो हेलो लोगोफोर बल खेला जोजेनबाय हनै जोगासिनो दङ मिजोराम भार्सेस बिटिआर जोगासिनो दं फाइनाल ग्रेन्ड फाइनाल जागासिनो दङ लोगोफोर जोगासिनो दङ ओरै बलखौ लाफथिं माने खारगासिनो दङ मोननैबो हानजाया समान जोगासिनो दङ मोजां जागासिनो दङ मोननैबो टीमा गोसो होनानै जोख्रुबलायदों वाव जोबोर मोजां मोननैबो टीमानो जोबोद मोजां जोदों खेला जागासिनो दङ हाफ टिफिन जाबाय जाहा टिफिननि उनाव दसेनो जासिगोन एसे आथिं रुइबायनायखाय गसंबाय आरोना दसेनि उनाव जाफिनसिगोन आरोना लोगोफोर हाफ टिफिन जाबाय बेयाव 150 जन मानसिया खाम दामदों सिफुं सुदों बर'नि मोनसे हारिमुवारि दामजुखौ दामनानै जागायबाय लोगोफोर बर' समायना रमायना बम गावबावबाय बेसेबांबा रं जाबाय लोगोफोर बिटिआरआ 1 गल सोबाय मिजोरामआ 1 गल जेनबाय लोगोफोर तमाम रं जादों होगासिनो उखुन्दै गासैबो जायगायाव उखुन्दै नुजोब्बाय बिटिआरआ 1 गल सोनो हानायनि रं जाबाय लोगोफोर बिटिआरआ 1 गल देरहाबाय मिजोराम 1 गल जेननाय जाबाय नायदो लोगोफोर गासैबो थाथारनो हायै बायदि हान्थु मावजोबबाय लोरो थोरोनो थानो हायै बायदि जाबाय बयबो रं जाबाय जेरैथिंबो बम गावस्रावजोब्बाय गोमखांजोब्बाय गासै बेलेग्रा फोथाराव गोमखांजोब्बाय 1 गल देरहानो हाबाय लोगोफोर 1 गल हेभि जागासिनो दं आगु नै बे आबौआबो मोसादलायखाबाय थानो हायैनि हेभिखा आबौनालाय बेयो बांगालसो मा होनोथाय बांगालनि लोगोफोर माने बल खेला जोब्बाय दायो थांनोसै थामाम माने माबा जाबाय
दा थांनोसै टाइमा जाबाय आङो थांगासिनो दङ लोगोफोर जों फैफिनबाय दायो न'आव माने एसे लाइटनि प्रब्लेम जासिगोन बेखिनिसै भिडिअआ नुबाय नोंथांमोना नुनानै बेसेबां मानसि जादों बेसेबां मानसि फैदों आरो सोर देहाखौ सोर जेनखौ नोंथांमोना नुजोबखाबाय बाय बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन स्रुप खुमबाय दायलाखौ